सेरफांगुरि जनता कलेजाव गोदानै लुनाय हिन्जावसाफोरनि हस्टेलखौ दिनै सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया बेखेवनानै होयो। क'क्राझार जिल्ला सिंनि सेरफांगुरिनि जनता कलेजनि गोदानै लुनाय हिन्जावसाफोरनि हस्टेल बेखेवनाय दिनैनि बे हाबाफारियाव मानगोनां एमएलए रबिराम नार्जारिजों लोगोसे बिटिसिनि एमसिएलए प्रकाश बसुमतारी, सेरफांगुरि जनता कलेजनि गोरायुं, कलेज गभर्निं बडिनि मासिगिरि, कलेजनि प्रफेसारफोर आरो गोबां फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन। बरायनो फोरमायनाय कलेजनिनो गोबां फोरोंगिरि लोगोफोर दंफैयो आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनि ससियेल वर्कारफोर आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमा लोगो नोंथांमोन दंफैयो। नोंथांमोनखौ गासिखौबो दिनैनि बे हाबाफारियावहाय नुजाफैनायनि थाखाय आं हाजासे साबायखर होबाय आरो बरायनानै लाबाय। दायो जोङो हाबाफारियाव आवगायनोसै आरो बेनो जाहैबाय जोंना जोंनि बे गोदानै लुफुंनाय गार्ल्स हस्टेलखौ बेखेवनाय आरो बे बेखेवनाय हाबाफारिखौहाय जोङो जोंनिनो एमएलए श्रीजुत रबिन्द्र नार्जारि बिथांखौहाय जोङो खावलायगोन। दिनैहाय जोंनि बे जनता कलेज गार्ल्स हस्टेलखौहाय जाय माबाया बिथाङा मावफुंनानै होदों, बिथाङा जोंनो दिनैहाय बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनो बे गार्ल्स हस्टेलखौहाय गथायनानै होसिगोन आरो हेन्दिं अभार खालायनानै होसिगोन आरो जोंबो नाजावनानैहाय लासिगोन। दा बेखौनो सारा होसिगोन हेन्दिं अभार आरो टेकिं अभार। दिनैनिफ्राय जोंनो गथायबाय जाबाय सारनिसिम। आरो दायो आङो सारखौहाय दिनैनि बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानैहाय बिबुंथि लाखिनो आङो खावलायो। दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव जोंनि सेरफांगुरि जनता कलेजनि गोजौ फरायसालिमानि जोंनिनो अनजालि फरायसुलि हिनजावसा फरायसाफोरनि बेवहाय हस्टेल लुफुंनायनि उनाव हस्टेलखौ बेखेवनायनि जे गोथार हाबाफारि, बे हाबाफारिखौ दैदेननाय जनता कलेजनिनो मानगोनां प्रिन्सिपाल बिथां आरो बे कलेजनिनो जिबिनि प्रेसिडेन्ट मानगोनां आदा धीरेन्द्रनाथ ब्रह्म बिथां, जनता कलेजनिनो जोंनि मानगोनां प्रफेसार, लेक्सारार गासैबो बिथांमोन, लोगोसे बे कलेजनि गुबुन गुबुन जोंनि सरकारि बिफानारि मानिजाथाव नोंथांमोन, लोगोसे जनता कलेजनिनो आंनि अनजालु अनजालि फरायसा गासैबो नोंथांमोन आरो आंजों फैफानाय जोंनि बिपिएफ हान्जानि जिल्लानि लेङाइ आफादगिरि, ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि आरो गासैबो मावथिफारिया लोगो नोंथांमोन, ओनसोलनि समाजनि जोंनि सिबियारि दैदेनगिरि नोंथांमोन आरो गासैबो नुजानाय आइफोर आफा रायजो राजा नोंथांमोन, आङो गोथार फुंबिलिनि साफ्रोमनिबो फारसे गाहाम अनसायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दिनै नोंथांमोनहा बयबो बावहाय बाहागो लाफैनानै बे फरायसालियाव लुफुंनाय गार्ल्स हस्टेल बेखेवनायनि फोरबोआव बाहागो लाफैनानै बेखेवनायनि जे हाबाफारि बेखौ जाफुंहोबाय, बेनि थाखाय आं धन्यबाद होबाय। नैबे मा बियो? ओमफ्राय बे मा बेलाय? डाइनिं किटचेन। डाइनिं ना माबा ना बेडरुम ना? किचेनाव। अ बेजोंबो जाया। बेडरुम। Master room. Dining बाहेरायाव। संग्राया बैयाव संगोन ना? 7,000. जाबाय होमबा होमबा जाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दायो दिनैनि बे हाबाफारिखौ लानानैहाय दिनै।